दा नै जोंना जेटलि बाहायाहाय नैबेयावहाय थास' बिलिनि नैबे वाटार साप्लाइयावहाय माने गाखोनो नागिरदों दा जोङो इमानलि खस्थ' फैबायना साले ओमफ्राय दा गाखोनो माबायदि मोनगोन नोङो मानसिखौ नायब्ला जाम्बा स्टाइल नुगोन ओमफ्राय जेबो रोंमोनाखै बे कुम्फु अस्टाल कुम्फुबो लाखांबाय बियो आरो लेखायावबो हाया बेजों आंथ' जेबो 1%बो रुजुया बेजों गासिबो रोंजोबगौ बियो ओमफ्राय नों गाखोनो गोसो दंना गैया बाव ओमफ्राय गाखोहैसै ना मारै थ'दो होनबालाय बिग्राम होला साले बिट्रिकाल' गोथैसै साले मिथिबाय गोजान गोजानाव ओइ मानिया गोजान गोजानाव लागायसै नै बाव गाखोलांगोन आरिनि जों दा नै लोगोफोर औ फैदो वाव डेट मी इउ सागेल बाबो खर' वाटासो जाजोबो ओमफ्राय गारगासिनो मा खर' हो आया गाखोदो गोलैसि मोनदों ओइया नै मालाय खामानिसो मावगासिनो आसोलफ्रा वाव खामानिसो मावसिनलागासिनो मालाय अन्थाइ आयौ नै दाखालि गोथौमोनथ' दा आबावनो एगजाम होना लायदोंमोन आं दा लास्ट गाखोदों आं दाखालि एगजाम होनानै बबावमोनलाय गाखोबाय इसोर बावसो बैयावसो गाखोबाय नै आं दाखालि नैबावनोमोन लोगोफोर या माने नैबे जायगानिफ्राय माने बे एगजाम होनानै जेन'बा जायखिया बारनानै बाव थानाय आरो बेखौ गाजानो गिदिंमोन दाखालि बावमोन आरो दाखालि एगजाम होनादोंमोन गायो ना मायो बियो गोजौ गाखोलांमोननि र' गालि ओरै आवदाल' खालायना बेखौ माबायाना बे फार्स्ट गोजौ होदोंबाबो बे गोजौ गाखोलाबायनानै गोलैलायोबा आङो थानानै माबायदि मोन्दों जेटलि भाई आंनि ओमफ्राय बारनो सानदोंमोन नै साले नैबेनिफ्राय बैयाव ओमफ्राय बे गागोन ना मागोन नै जि गोबा माथो हनै मा जागोन दे ओमफ्य जेन'बा ओंखायनो गाखोनो नै आं बारगौमोन आरो माने एसे बुस्थु बानायजेननाय आङो गोजौ गाखोलांबावसै फैदो सालाय नोंबो गाखोफैदो आरला औ नै साले जेटलिनिफ्रायनो बै जायगानिफ्राय बे एगजाम होनानै बाव थानाय आरो ओमफ्राय बुस्थुआ बैयो गोबा दालायनाया जानाय नङा बैनिफ्राय लायाखै ओहो एसे गिनाय मोन्दों बाराखै साले औ नै गोजौआनो माथो थास' बिलि लोगोफोर बियो दायो आं आब'नाव थाफैदों हौ आब'नाव जोंनि आब' न'आ नैबेनो नैबे आरो गिदों ओमफ्राय नामाब्ला नों सालायनाय ओइ नामालाय सालायनामालाय आयु दा सालाय गिनाया सालाय आयु आंनो गिदों सालाय लोगो गाज्रिबा जेनेबा लोगो नेगेटिभबा इउथुलाबायनो नाख्लायबानो माना बिदि गोसो गाज्रि थायो मानसिफोर खुनु केयार खालामजाया लोगोबाबो मिथिया बोरै लाबोखो जेनेबा बेखौ बोरै लाबोखो बे थिंखिखौ जेनेबा एसे गिनाय मोनो नै लाबोखाय मिथिया जाबाबो गुजराव नङा लुजिनायखाय माबादो बियो गोजौनिफ्राय फैबाय जोङो नै मारा ओइ मा थिंखौ गाखोनाय माथो आं गाखोनो हायासै जेबो नङा गोजौनि लोगोफोर ओमफ्राय बे बेखार माने बुग्रा जाखादों आरो खुनुरुखुमसो नै जेटलिबाव हाबनो हागोन ना हाया नों नै लकेसनखौ नै गाइस इमानलि गोजौ लोगोफोर गाहायाबो मबाइला गोलैबाथाय सेस आरो ना मबाइला ओरै गलाबाथाय सेस आरो ना बे जायगायावहाय एकदमबारे कारेन्ट कुरेन्ट जेटलि नों नैबे जायगायाव फैलाय नैबे खना जायगायाव फै नैबाव गोजौथ' बारजुमलाय दे फंबाय नैबे जायगाया बिराद मोजां खना नै साले